Lapan naik lagi. Lagi lain lah. थांजोबनाय नाङा बयबो एफा एफा रानै रानै जालायबानो जाबाय एसे आवगाय सिखारदोंमोन आथिं साननाया एसे हिसाबाव खम जादों नामा जोंहा बे खोलाहा थानाय आइजो माखासेफ्रा बारा सावन्डफोरखौ राव दाहो बे बुख्रुबनो ओंखारनायाव बारा राव होनाङा एसे सिरि सिरि साइलेन्टै नायबानो जाबाय मा थाबायखो र' थाद'